So मा होनबावगोन लोगोफोर देग्लाय बोसोरसे बोरायसिनबावलायबाय आरो आं दिनै आंनि गोथार जोनोम सान हेपि बार्थडे टु मी आरो ओमफ्राय आंनि गोथार जोनोम सानाव गिबियावनो आंनि जोनोमगिरि बिमा बिफानिसिम गोरबोनि खुलुमनाय बावबाय लोगोसे आंखौ सापर्ट खालामग्रा गासैबो आंनि भिडिअ नायग्रा साबस्क्राइबार लोगोफोर देरसिन दुइसिन समान बैसोनि बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायफिनबाय बयनोबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय स' दिनै आंनि जोनोम सान आरो लोगोसे विश्वकर्मा फुजा बार आं बिनिनो मोनसे फिसा ब्लग लाबोबाय बिनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो चेनेलाव गोदानब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर नोंसिनि साननाय बायदि कमेन्ट खालामदो आरो आं विश्वकर्मा फुजानिबो एसे फुजा होनायफोरखौ आं एसे ब्लगखौ शेयार खालामलांबाय थानोसै बेनि दा आं बेफोरखौनो मोननैसो आंनि जोनोम सान बा विश्वकर्मा फुजानि एसे ब्लग शेयार खालामलांबाय थानो बे भिडिअखौ लाबोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनो मोजां मोनबा जोबजासिम नायलांबाय थादो आं एसे शेयार खालामलांबाय थानोसै ओमफ्राय देग्लाय बेसेबां बोरायसिनबावखो आं होनबा दादिफ्रा बेसेबां गोलाव गोलाव जाबाय आरो बोरायबाय मा होनबावनो ओमफ्राय आं दाबो हाबा जायाखै खिन्थु सेंग्रासो आरो बिराद गरम बोथोरा नाय लोगोफोर स' 25 इयार्स जाबाय लोगोफोर मा होनबावगोन आरो ओमफ्राय दा आं शेयार खालामलांबाय थानोसै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादों आंजों लोगोसे आं शेयार खालामलांबाय थादों दै फुजा गारियाव फुजा खालामबाय दा स' लोगोफोर जोंना फुजाया रेडि जाबायानो बेनिफ्राय आं जागायजेनथारनायनिफ्राय भिडिअखौ लानो मोनासै आरो बेनि थाखाय गिबियाव निमाहा बिनाय थाखाबाय अब्लाबो आं जेसे हायो एसे हानाय माने शेयार खालामलांबाय थानोसै जोबजासिम नायफालांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ নাই ওরা ভাল পুরা গো দুইবাৰ এটাটো ফকট দে এটা থৈ দে আৰু এটা ফকট দে ফকট আৰু বই ফকট নিমজা দে থৈ ইফালে কি কৰি আছে ভিডিঅ' বনাই আছে না ইফালে কৰিব লাগে মই পৰৰ লগতে কম ৰে বুজি পাক নাপাক মই হাসা ভাষাও নাজানে এই জোজৰ কবি ৰে না হরনি না রাঙ্গে আঙ্গলে দুই উপকার মুনা এন্ডার বাটা দুম বল কিরে ইংবে আঙ্গো কইতাম পুরা আমরে পুরা শুনো না শুনুরা আচ্ছা পূজাৰী 1000 ধূপকাঠি আমাৰ পৰা নিব এটা এই তো বাবুল যাব না যা তাতে আগরবাতি লৈ যায় আগরবাতি লৈ যা ওই তো আগরবাতি খোলা আছে তিনটা জ্বলাই লৈ যা সিন্দুর ফোঁটা দিলেও এমন কোনো মাইতে এই চন্দন আছে না मालाबो मोनोमोन नामा मोनथामसो मोनब्रैसो फान নাই फैसे নই মালা माला नाय बांद्राय थोन नङा दै एसे लुज आखायाव लाखाव जानो माला जाथि जाहोखांजोब्बाय नै एबाराव प्रसाद जानोसै विश्वकर्मानि मा मा दं होनबा नै नालेंखर मा मा दं ओमफ्राय जिखुनु मिक्सार दंलायो आरो আসল মিঠাই আছে ওরা ব্রজর যাইলে রাস্তা হিরাতে हवाले खावलायबावासो जुमब्राया नै मा साइसनि होयो होनबा बिगुरैनो होखायो
गोथावबावसो जों दे ओइ हालके मा दङ बे डाब्बा सिङावहाय अमा बेदर ना मा जाखो नै स' लोगोफोर दिनैनि फिसासा ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय बा चेनेलाव गोदानबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दिनै बिश्वकर्माजों आंनि बार्थडेजों बोरै मिलायगो बेनिफ्राय आं पार्टि सार्टि होनाय ओरैनो बिश्वकर्मानि नामाव बा आंनि बार्थडेनि नामाव आं फिसा ब्लग लाबोबाय आरो ओमफ्राय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय